버튼. 짱 미군 하빠예. 하바 밀고노. 하버. 그럼 좀 빼맘마. 응? 누군지 돼? 누구는 버튼. 짱 미군 하빠예. 하바 밀고노. 하버. 하바. 티스티. 응? 그럼 좀 빼맘마. 응? 누군지 돼? 누구야? 누군지 피다. 누구는 버튼. 짱 미군 하빠예. 하바 밀고노. 하버. 하바. 하버. 하바. Ba. 언노 미 하바. Paano kayo खोनाबायना लोगोफोर सनिया खुइना गावनि फिसाजोखौ बेसे मोजां बर' राव फोरोंदों बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरोना लोगोफोर मानोना गुबुन जायगायाव थानानैबो गावनि फिसाखौहाय बर' राव फोरोंदों बेयो जोबोद गोजोनथाव नोंथांमोना सनिया खुइनि फिसाजोनि बर' राव रायज्लायनायखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअ खेबसेबाबो लाइक खालामनानै होदो आरो हायोबा शेयार खालामना हो भिडिअखौ अन्नानै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय लोगोफोर भिडिअआ एसेनोसैमोन लोगोफोर